हेलो लोगोफोर, आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान आपडेट भिडिअ लाना फैलायबाय। बिथांमोना इन्स्टाग्रामनि गेजेरजों पस्ट खालामनानै खोन्थादों जे बिथांमोननि गोदान मिउजिक भिडिअ फैगासिनो दं होननानै। Coming soon, coming soon. आसा खालामो मिउजिक भिडिअखौ थाबैनो नुनो मोनगोन आरो मोजां जागोन होननानै। मा सानो नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खिन्थाहरनो हागोन आरो टाइपनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना लानो हागोन, मानोना आङो बेबायदिनो मिउजिक भिडिअनि सोमोन्दै निउस लानानै फैयो बे चेनेलाव। नोंथांमोना बेफोरबायदि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो हागोन।